नै लोगोफोर लांहिनि सिङाव जों नैबे फरेस्टखौ मोनलांदों आरो जा माने गोजानावलागि दङ आरो बे फरेस्टआ ओरैबायदि माने बेयाव गोदो सिखावबो जायो होननानै खोनादोंमोन आरो बिदिनो लाखियो गारिफोरखौ ओमफ्राय लाखिनानै बिदिनो फैसा माने दाबियोमोन होननाय खोनादों आरो दा जों बेखौ मोनलांदों आरो नै लोगोफोर जों दायो खैनानि न'आव मोनफैबाय आरो दायो माने थांगासिनो दङ आरो न'सिम हाबैनो मोनहैथारसिगोन बारा नङा खाथियावनो नालाय न'आ आइनि माने जेराव पार्किं खालामदोंमोन आरो जों गारिखौ नै जोंखौ माने हाबथ'नो होआखै बेवहाय आरो माने बिसोरनिया मोनसे नेम थायोथ' नै खैना बिलाइनायसो लिरो आरो बिसोरनिया दा जोंखौ बेयावहाय दसे दोनथ'दों आरो माने सिङाव हाबहैग्रोदों माने सावरायहैग्रोदों बिनि उनावसो जोंखौ हाबहैगोन आरो जों दायो बेयावनो माने दसे सम थाथ'बाय आरो जोङो नैथिंनिफ्राय फैदोंमोन आरो ओमफ्राय नैथिं थांबा ससे थांबानो हाजो मोनथारो आरो खाथियावनो हाजोआ बिदि आरो नै गामिया जाबाय 2 नं थिलाफारा आरो गामिया कार्बि आंलंनि बै लांहिनि 2 नं थिलाफारायाव आरो बै खैनानि न'आहाय दा नै बेवहाय जोंखौ माने दै सारनो नागिरदों बिथांमोननि दिउरि होननानै बुंनांसिगोन दा सारबाय आरो जोंखौ नै दा सारखांबानो हाबनो हासिगोन आरो जोङो आरो नैबे जाबाय बिसोर गामिनि माने आफादगिरिनि आरो नैबे दै सारनाया थ' गोजान आरो थांबाबो थांग'नो हाया 5 घन्टा बा 6 घन्टा लायो आरो गोजाना नै जोंखौ दायो हाबनो होबाय आरो हाबहैनोसै सिङाव बोरै माने नायनोसै आरो जोङो नै लोगोफोरजों दायो दसे बेरायनो फैदों आरो बिसोरनि न' खाथियावनो माने दुर्गा मन्दिर दङ हाजो एसे दंफैलायो आरो बेखिनियाव बेखौ जों नायनो फैदों आरो नायना फैनो र'लाय माबायदि जायगाफोरा नै दुर्गा मन्दिर लिरनाय दङ ओमफ्राय नै इसेल' दै बे हाजो आरो ओमफ्राय खाथियाव गैथ'ला माहाय थांबावनांगौ आरो मारैबा बेयाव एसे हाजो दंफैलायो आरो ओरैबायदि मोनसे आरो सानथावना आरो नै खैनालाहा माने अमा फार्म दंनो आं दायो नायदों आरो माने दा बर्थमान मासेबो गैथ'वा माने बिसा अमा फिसिनाय खोनादों आरो आं बेखायनो बेखौ नायनो गोसो होननानै आं फैथारदों आरो नै बिथिंबो दङ बिथिंबो लाखियोमोन खोमा दायो माने गैखाया आरो माने उनफ्राव सोबावबायगोन खोमा दा आं माने मासेबो नुवाखै बेवहाय ओमफ्राय नै बेवहाय फुख्रि दं आरो खैनालाहा आरो बे फुख्रिया माने 10था होनाय खोनादों आं दा बेखौ नायनो फैदों आरो माने न'नि उनथिंजाय दङ आरो बे फुख्रिया दा बेवहाय मोननै आरो ओमफ्राय गेजेराव मोनसे सिनखौ बिसा दा
जेसिबिजों जावबाय खोमा माने गैलिया आरो दा बेयाव फुख्रिया मोनसेल' जानानै दङ ओमफ्राय साइजआथ' मोननैयानो नङा होमबा दा मोनसे खालामनाय बायदि जादों आरो ओमफ्राय आरो बैथिं दङ आरो बै साइडथिं दङ नै मोनसेया लोगोफोर ओमफ्राय बैथिंबो दङ खनाथिंबो माने 10ता दंनो आरो ओमफ्राय आं दाथ' नायजोबनो हाला ओमफ्राय नैबेथ' थाखाबायानो ओमफ्राय नैबे जाबाय माने बेयाव माने नाखौ फुवान खालामो आरो फुवान माने बानायनाय खोनादों आरो दा गासै फुख्रिया 10ता होननानै बुंदों आं मिथिं नायस्लाबला दे लोगोफोर नोंथांमोननो आं जिखिनि नुबाय बेखिनिखौ खिथिजोब्बाय आरो नै लोगोफोर बे सानजों आरो फुजा नायनो फैदों माबा गणेश फुजा जादोंलाय नोंनियाव नायना फैनि र' जोङो ओइ बेफोरलाय मा फानदो बेयावलाय दख'ना हाला दङ दख'ना लांगा दख'नाबो मोनगोन नामा बेयावलाय बाय कार्बि टाइपनि होलाय लांगा होनलै दख'ना लांगा बेफोर बेसेबां हा 600 नै बेसिम कार्बि दख'ना नुग्राया नै कार्बि दख'नाया एखे न' निखौनो लांसैदां होमबा हा नै बेबो आगर बारा ने दे जागोन दे माखौ लाय लाबानो जाबाय दे बेखौनो होदो नो कार्बि दख'ना लाना फैबाय मोनसे दे जाबाय दे बेखौ होदो नै दासो दराया सफैबाय आरो माने जोङो बैराथिसिम नालाय बेखायनो सिगाङाव फैग्रोदोंमोन दासो नै दराया माने खैना न'आव मोनफैबाय आरो नैया नै जों दायो थांगासिनो दङ न'आवहाय माने 6 घन्टा लागोन आरो दा जोङो 10ता 20आव गाखोबाय गारियाव ओमफ्राय 4ता 5तासो जाहैनो हागौ आरो दा जों थांगासिनो दङ न'आवहाय आयौ सोरांखाबायलै आसुरित नै दासो दरानि न'आव सफैबाय जोङो सोरांखाबाय आरो मा खालामसै